खुलुमबाय स्टुडियो दं आं बे समाव राजीव बसुमतारी बे समाव सेनं कक्राझार लोकसभा बियाबाव थामहिनबा एनडीए नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ मदद होनो थाखाय गोबां मानि आफादफोरा आवगायबोदों थिग बेबायदिनो दिनैबो आरोबाव अल आसाम मुस्लिम स्टुडेन्टफोरा एनडीए नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ मदद होनो थाखाय थोंजोङै दिनै खौरांनि गेजेरजों फोसावबाय आमार मुस्लिम छात्रसंघार स्पष्ट कथा आमार उन्नयन लागे और उन्नयनेर स्वार्थत आसलते आमी इपिपिएलर प्रार्थी जयन्त बसुमतारीक आमी मुकलिभावे आमार समर्थन आगबঢ়ाइছো बे समाव फिन फोरमायबावदि एनडीए थामहिनबा 1 नं कक्राझार लोकसभा बियाबाव एनडीए खौ मदद होनो थाखाय थामहिनबा एनडीए नि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ मदद होनो थाखाय दिनै अल आसाम मुस्लिम स्टुडेन्टनि आफादा बा अल आसाम मुस्लिम स्टुडेन्टआ मदद होनाय जासिगोन होननानै दिनै खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायदों लोगोसे थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा दैदेनलांनाय सरकारखौ लानानैबो गोबां सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो लोगोसे बिथांमोना अजद दैखांदों दे 1 नं कक्राझार लोकसभा बियाबनि एबा बीपीएफ दोलोआ स्रोदै एनडीए जों थामहिनबा बीजेपी यूपीपीएल जों जथाय दं होननानै बे समाव एबा मदद होलायगोन होननानै बे समाव रोखा फोरमायदों बीपीएफआ स्रोदै बीजेपी यूपीपीएल जों जथाय दं आरो बे बाथ्राखौ बुंदों मुस्लिम स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि জালাল উদ্দিন বিঠাঙা যিসকল বিৰোধীক আমি সংখ্যালঘু মুছলিমসকলে আমি ভোট প্ৰদান কৰি আহিছিলোঁ বিশেষকৈ কংগ্ৰেছ আৰু এআইডিএফ দলক কিন্তু তেওঁলোকে বিজেপিৰ হাততে আত্মসমৰ্পণ হোৱা আমি লক্ষ্য কৰিছোঁ ঠিক একেদৰে বিটিসি যেটো ইপিপিএল আৰু বিপিএফ দল আছে ইপিপিএল ডাইৰেক্টলি বিজেপিৰ লগত এলায়েন্সত আছে তেওঁলোক স্পষ্টবাদী কিন্তু বিপিএফে তৈলমৰ্দন কৰি যে বিজেপিৰ লগত যে বিধানী দলৰ লগত সমৰ্থন আগবঢ়াইছে তাতেও স্পষ্ট হৈছে তেওঁলোক বিৰোধী দল নহয় জালাল উদ্দিন বিঠাঙা অজদ दैखांदि বিপিএফ দলआ বিজেপি ইউপিপিएल जों स्रोदै सिं जथाय दं होननानै बे समाव फोरमायदों अल मुस्लिम स्टुडेन्टनि आफादगिरि জালাল उद्दिन बिथाङा लोगोसे थांनाय 17 बोसोराव गोबां अशान्ति जानानै थांबाय हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायनि आमोल समाव गोबां अशान्ति गोजोन गैयै थासारि जानानै थांबाय नाथाय आथिखालाव प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा गोदोनि बायदि गोजोन गैयै बिटिसि नंला आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिसि एबा बिटिआर ओनसोला गोजोन थासारि जाबाय बेखायनो जों अरायसम गोजोनखौ लुबैनानै जों एनडीनि बिजाथि थामहिनबा जयन्त बसुमतारी बिथांखौ मदद होनाय जासिगोन होनना फोरमायदों लोगोसे बिथांमोनजों लोगोसे आरो गोबां मुस्लिम बिथांमोना एबा माइनरिटि बिथांमोना एनडीए बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांनो मदद होगोन आरो भट होगोन होननानै बे समाव रोखा फोरमायदों जालाल उद्दिन थामहिनबा मुस्लिम स्टुडेन्ट अफ आसामनि आफादगिरि जालाल उद्दिन बिथाङा रोखा फोरमायदि फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थियाव एनडीए बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ मदद होनाय जासिगोन होननानै बे समाव बिथाङा खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायदों मानो होनना बुङोब्ला आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा गोबां जौगानाय खौसेथि सोलोंथाइखौ लानानै एबा गोबां बिथिङाव लानानै खामानि मावबाय थादों होननानै बुंदों थिग बेबायदिनो फैबाय थानाय समावबो लोकसभा बिसायख'थियाव थोंजोङै एनडीएखौ एबा एनडीएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ मदद होनाय जासिगोन होननानै मुस्लिम स्टुडेन्ट अफ आसाम थामहिनबा आसामनि मुस्लिम स्टुडेन्टनि आफादा बे समाव मदद होनाय जासिगोन होननानै रोखा फोरमायदों दानिया फैदों कक्राझार लोकसभा बियाबाव एबा कक्राझार लोकसभा 1 नं कक्राझार लोकसभा बियाबाव एनडीए बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ मदद होनायखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों मुस्लिम स्टुडेन्ट अफ आसामनि आफादगिरि জালাল उद्दिन बिथाङा হয় ৰাজ্যত তৃতীয় পৰ্যায়ৰ যি নিৰ্বাচন বাকি আছে এই নিৰ্বাচন সংক্ৰান্তত আমি আসলতে মুছলিম ছাত্ৰসংঘ অসমে আমাৰ বিভিন্ন অঞ্চলৰ পৰা আমাক প্ৰশ্ন সোধাৰ কাৰণে আজি আমি ক্লিয়াৰিফিকেশ্যন দিব লগা বাধ্য হৈছোঁ আমি দেখিব পাইছোঁ যে অসমৰ আসলতে কোনো ধৰণৰ বিৰোধী শক্তি নাই আমি দেখিব পাইছোঁ বিধানসভাত কোনো ধৰণৰ বিৰোধী শক্তিৰ কোনো ধৰণৰ মাতামাতি নাই গতিকে তেনে ক্ষেত্ৰত আসলতে যিসকল বিৰোধীক আমি সংখ্যালঘু মুছলিমসকলে আমি ভোট প্ৰদান কৰি আহিছিলোঁ বিশেষকৈ কংগ্ৰেছ আৰু এআইডিএফ দলক কিন্তু তেওঁলোকে বিজেপিৰ হাততে আত্মসমৰ্পণ হোৱা আমি লক্ষ্য কৰিছোঁ ঠিক একেদৰে বিটিসি যেটো ইপিপিএল আৰু বিপিএফ দল আছে ইপিপিএল ডাইৰেক্টলি বিজেপিৰ লগত এলায়েন্সত আছে তেওঁলোক স্পষ্টবাদী কিন্তু বিপিএফে তৈলমৰ্দন কৰি যে বিজেপিৰ লগত যে বিধানী দলৰ লগত সমৰ্থন আগবঢ়াইছে তাতেও স্পষ্ট হৈছে তেওঁলোক বিৰোধী দল নহয় গতিকে আমাৰ উন্নয়ন লাগে আমাৰ মুছলিম ছাত্ৰসংঘাৰ স্পষ্ট কথা আমাৰ উন্নয়ন লাগে আৰু উন্নয়নৰ স্বাৰ্থত আসলতে আমি ইপিপিএলৰ প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰীক আমি মুকলিভাৱে আমাৰ সমৰ্থন আগবঢ়াইছোঁ আৰু আমাৰ ভোটাৰ ৰাইজক আমি আহ্বান জনাম যে আমি মুছলিম ছাত্ৰসংঘাই কি কাৰণত কৰিছোঁ কাৰণসমূহ ব্যাখ্যা কৰি আছোঁ যে আপোনালোকে আসলতে উন্নয়নৰ স্বাৰ্থত বিটিসিৰ শান্তিৰ স্বাৰ্থত আসলতে
UPPL আৰু BJP এলায়েন্স পাৰ্টিৰ NDA কেণ্ডিডেট জয়ন্ত বসুমতাৰীক মুকলিভাৱে সমৰ্থন কৰিবলৈ ভোটদান কৰিবলৈ আমি মুছলিম ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা আহ্বান জনাইছোঁ। ইতিমধ্যে আমি যথেষ্ট সঁহাৰি পাইছোঁ। আমাৰ সংখ্যালঘু অধ্যুষিত অঞ্চলসমূহত আমি যিখিনি এলেকাত আমি ঘূৰিছোঁ, আমি চিৰাং জিলাৰ বিভিন্ন অঞ্চলত, চিডলিৰ বিভিন্ন অঞ্চলত আমি ঘূৰিলোঁ, কাজলগাঁও ঘূৰিলোঁ। ঠিক একেদৰে আচলতে কোকৰাঝাৰৰ ফকিৰা গ্ৰাম আমি ঘূৰিলোঁ, গোসাইগাঁও ঘূৰিলোঁ। এইসমূহ অঞ্চলত আমাৰ মানুহখিনে যথেষ্ট সঁহাৰি দিছে। আগৰ BTC নাই, এতিয়া শান্তিৰ BTC, প্ৰগতিৰ BTC। গতিকে এই BTCৰ যি শান্তি আৰু প্ৰগতি ঘূৰাই আনিবলৈ সক্ষম হৈছে একমাত্ৰ প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰৰ নেতৃত্বত হৈছে। গতিকে আমি প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰ শক্তিশালী কৰাৰ স্বাৰ্থত আৰু লোকসভাত উদীয়মান যুৱক আচলতে জয়ন্ত বসুমতাৰীৰ কণ্ঠই যাতে আমাৰ সংখ্যালঘুসকলৰ হৈ মাত মাতিব পাৰে তাৰ সুযোগ দিয়াৰ বাবে আমি এইবাৰ আচলতে দিছপুৰৰ পৰা আৰম্ভ কৰি দিল্লীলৈকে আচলতে UPPL প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰীক পঠাবলৈ আমি প্ৰস্তাৱ গ্ৰহণ কৰিছোঁ। गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज शोरूमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज शोरूमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।